खुलुमबाय स्टुडियो दं आं किलिकां ब्रह्म खुंगा 90 रंजालि बैसागु फोरबो फालिदों सांबान्दा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बैसागु बोथोर सौफैनाय लोगो लोगो आसाम रायजोनि अनगायैबो दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफ्रा रंजाखांदों। बेबादिनो क'क्राझार जिल्ला फटबजरा मुखुमानि सिङाव थानाय सांबान्दा गामि आरो जौरां क्लाब लाइब्रेरिनि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गामिनि खौसे गासै रायजो राजाफोरजों लोगोसे आरो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ जथाय मिनि खुसि खौसे बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बोसोर गोदानखौ बरायदों आरो हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव लांगोना बेखेवनाय आरो उन्दैफ्रा गिदिरफोरखौ बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो गिदिरफ्रा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे गुनगोनां फरायसा आरो जाखांबोनाय गेलेमु लाइमोनफोरखौ बरायो। लोगोसे सानजौफु समाव गासै बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला गथ' गथायफ्रा गेवलां मोसानाय बैसागु बोथोरखौ बरायो आरो सानजौफु समाव मोनसे गेवलां मेलबो लानाय जायो। बे गेवलां मेलखौनो बेखेवनानै होयो सानजित नार्जारी बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं फटबजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा। बैसागु फोरबोआव गामिनि रायजो राजाफोरजों बाहाय हेफाजाब होफैलायनो हानानै बा नुजाथिफैनो हानानै आं जोबोद भाग्यबान आं अनुभब खालामदों। रायजो राजाजों रंजाफाफैनो हानानै आंनिनो बिदा बियादै बिबथै बिमादै बिब' बिनानाव गासिबो आंनि आंगोजोब गतिके जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे जोंनि गामिया रंजानाय बाजानायजों लोगोसे गामिनि मुंदांखा हारिमु गासिखौबो मोजाङै रैखाथि होलायलायनानै आलो गोजोनै जाहाथे जेब्लायबो रायजो जालांनो हायो जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि गामिनि सांबान्दा गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो आङो दिनैनि दिनाव जोंहा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनिबो दिनैनि दिना जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जे हाबाफारि मावदों बे दिनाव आङो अबंलावरिनाव आरज गाबदों जाहाथे बयबो जोंखौ सुख सान्ति आरो समृद्धि दोनो। गोदोनिया जों दानिजों फारागा जेबो गैया। बैसागुआ जोंनि परम्परा जोंहा गायनाय फुनायजों लोब्बा लाखिनानै जाफुंनाय बे फोरबो बैसागुआ बेजों लोब्बा दङ। गतिके जों आबादारि जों बर' जातियानो गायै फुयै जाग्रा जाति गतिके बे फोरबोआव लोब्बा लाखिनानै जाफुंनाय बे फोरबो बैसागुआ बेजों लोब्बा दङ। गतिके जों आबादारि जों बर' जातियानो गायै फुयै जाग्रा जाति गतिके बे फोरबोआव जेबो गोदान जेबो गैया। जों जुगे जुगे एखे धरननि परम्परा जों फालिलायबोगासिनो दङ। नाथाय कयेक बोसोर धरिया जोङो गामि नाङैनो जयैनो जोंनि गामिनि गेलेग्रा फोथाराव बियो जोङो जयैनो खुंफुंलायनानै बाहाय बोथिसे ओंखाम जालायलायनानै बैसागुखौ मानिनायनि परम्परा मोनसे गोदान मुगानि सिन्ताधाराजों खालामफुंगासिनो दङ। जवा दिनै एबारनिया आठ बार फोरबो सोलिगासिनो दङ। जोबोद मोजां बाख्नायथाव बेबो उन्दै गेदेर बयबो मोनसे गेलेग्रा फोथाराव जयैनो हेफाजाब होलायलायनानै गामिखौ मोजाङै आबुं लाखिनाय गामिनि गेदेर गोलावजों सिनायथि जालायलायनानै आशीर्बाद लालायलायनाय माखासे फोरबोजों खुंफुंलायनाय बे हाबाफारियाबो जोबोद मोजां। फैगौ दिनाव आरोबाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन
नियम खानुनजों जोङो बैसागु बोथोरखौ जोंनि पर्बतजरानि सांमान्दा गामियाव आबुङै लाखिलांनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय। बुब्लि आरो बड'सा पर्टेल मिडिया नोंथांनिसिम जोंनि सांमान्दा गामिनि जानाय आङो बैसागु बोथोरनि गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोयो। जोंनि सांमान्दा गामिया थिपकाइ नि सिङाव गोलैनाय मोनसे रेभिनिउ गामि एबा पर्बतजरा ओनसोलनि मोनसे मुंदांखा गामि। जोङो देग्लाय जोंनि जौसां बानायनानै बैसागु बोथोरखौ फालिनाया 90 खेब जाबाय। बेजों लोगोसे जोङो आफा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 165थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांनि बिबार बावनाय हाबाफारिखौबो जोङो दिनै लानाय जादों बे सांमान्दानि गुवार गेलेग्रा फोथाराव। थ' जोङो नोंथांमोननो फोरमायनो सानो जोङो जोंनि गासै सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' बयखौबो लानानै जोङो बे जौसाङाव जोङो जोंनि 90 जों थाद'आलासे बोसोरफ्रोमबो जोङो खुंबोबाय थादों बैसागु बोथोरखौ जोङो रंजाबोदों आरो आयदाफारिखौ जोङो लादों जोङो जिहेतु जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 165थि जोनोम सान बिथांनि मुसुखायाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ फुंनिफ्रायनो लादों आरो बायदि रोखोम हाबाफारिजों लोगोसे जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि बोराइ बेन्थ' बयबो बर' हारिनि बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै रंजानाय बाजानाय बर' हारिमुजों दोरोंजों सोमोन्दो थानाय गासैबो रंजानाय बाजानायखौ जोङो उदाङै मोसाग्लांनाय आरो दिन्थिफुंनाय लोगोसे कम्पिटिसनखौबो जोङो लानो नागिरदों। औ जोङो गुबैयै जोङो जोंनि सांमान्दा गामिया देग्लायबो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि गोसोआव गोरबोआव जों जाहाथे बर' हारिनि हारिमुखौ जाहाथे बिथांमोना गोसोआव सोनानै फेहेरलांनो हायो आरो जौगाहोनो हायो बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानैहाय जोङो बिथांमोननि गोसोखौ जोङो जौगाहोनो बा एवारनेस खालामनो थाखाय जोङो बे जौसांनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो गामिनि गेजेरावनो जोङो गागि जिथु माने एक्स गावबुराफोर एक्स नेहाथारिफोर आरो गुबैयै जोङो थांनाय 2023 मायथाइयावहाय मेट्रिक आनजादावहाय सेथि बान्था मोननाय बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे एकल बिद्यालयानिफ्राय जों नागपुरावहाय काबादि गेलेहैदों जोंनि आसाम स्टेटनिफ्राय बिथांमोना देरहाबोनो हादों बाहागो लाहैनो हादों बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे दिनै जोंहा बे जौसाङाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै पर्बतजरा 1 नं बियाबनि MCLA बिथां मुनमुन बिथाङाबो दंफैयो बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। जोंनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि समाजारि आरो धोरोमारि आरो मोनसे समाजारि धोरोमारि आरो बे मोनसे मा हारिमुवारि मोनसे फोरबो जायखौ जोङो फरायनानै जोङो मोनबोदों जोङो नुबोदों बे जाबाय हारिमुवारि धोरोमारि आरो समाजारि जिहेतु जोङो समाजजों बर' समाजजों लोब्बा गोनां बे समाजारि आरो बर' हारिमुजों लोब्बा गोनां बे हारिमुवारि आरो धोरोमारि जिहेतु जोङो बे समाव जोङो जोंनि थैनानै थांनाय आरो अबंलावरि आरो थैनानै थांनाय गामिनि गासै आजै आजौमोनखौ जों गोसोखांनानै बेवहाय जोङो आर'ज गाबनाय जायो बेनिखायनो बे मोनसे धोरोमारि। गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।